बे ब्रिज गोदाननि थाखाय धन्यबाद जासिबाय सार प्रमदनिसिम मानोना बे जोंनि एफा गुवार दैलामनि बे ब्रिजखौ बानायनानै होनायनि थाखाय हेल' रायजोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनै आङो दंफैयो जाहाय आइ फुवालिनि ब्रिज गोदानखौहाय फिथा हानानै दिनैनिफ्राय बेखेवनानै होनाय जागोन बेनिखायनो जोङो दा बयबो रायजो राजाफोर लोब लोब नैबे जायगायाव दंफैयो नोंथांमोना नायलांबाय थादो बे ब्रिज गोदान जानायावहाय जोंनि आइलेन्डनि मानसिफ्रा माबायदि खुसि नै बैखौ नोंथांमोना मिथिनो मोनगोन जोङो दा सोरनावबा एसे सोंनानै नायगोन माबायदि गोजोननाय मोनदों बेफोरखौ ओमफ्राय दा जों बे गाहायाव स्टेज बानायनाय जादों ओमफ्राय बेयावहाय दा लाइफां गायबाय लाइफां गायनानै फिथा सोंबाय जानांगौ खाथियाव थांनानै नायनि एसे रायजोफोर फैलाबाय एसे गोबाङैनो दा बेफोरबायदि साजायजोब्बाय नै लाइफां गायनानै बिबारजों साजायनानै दा दङ आरो ओमफ्राय दा प्रमद बर' शिब सारखौ नेगासिनो दङ बिथाङा फैगासिनो दङ दा बिथाङा फैब्ला फिथा हानाय जासिगोन ओरैबायदि थुमफुजोबा मानसियानो मोनाखिसै नै दायो फिथा हानानै हाबबाय आरो ओरैबायदि मानसियानो मोनलायलाया आइलेन्डनि आइजोफोर सफैबाय माबा बुंनो दा ब्रिज गोदानाथ' जाबाय मा बुंनो सानो बे ब्रिज गोदाननि थाखाय धन्यबाद जासिबाय सार प्रमदनिसिम मानोना बे जोंनि एफा गुवार दैलामनि बे ब्रिजखौ बानायनानै होनायनि थाखाय खुलुमनाय जासिबाय सारनिसिम गोजोननाय जासिबाय मादै माबायदि मोनदों माबायदि मोनदों ब्रिज गोदाना सिगांनि समावथ' सिगां समावथ' दैनि थाखायनो उसुबिदा नालाय दा जोंनि सारा बाना होबाय गोजोननाय थाबाय मोजां जाबाय जोंनि थाखाय गारि मथर खुला थाबायनो थाखाय जों मोजां जाबाय सारनि थाखाय जों साबायखर बावबाय गोजोननाय थाबाय দলংটো দেখা নাপায় এইকাৰণে ছাৰ অকলে যাব খুজিলো অলপ নন্দন बेखेवनानै गालांबाय ओरै लामासो जागोन साबायखर थाबाय सार बिनि उनाव जोंहा दंफैयो जोंनिनो एमपि सार रानगोरा नार्जारी अन्नानै बिथांखौबो गांसे आर'नाइजों जों बरायनानै लागोन।
बिनि उनाव जोंहा दङ सार रन्जित बसुमतारी जोंनि मोखाङाव बिथांखौबो जोङो गांसे आर'नाइजों बरायनानै लाबाय। दा जोंहा दंबावो धनन्जय बसुमतारी EM BTR बिथांखौबो गांसे आर'नाइजों नाजावनानै लाबाय। आरो दंबावो जोंहा जोंनिनो सार MLA सार जयन्त बसुमतारी बिथांखौबो जोङो गांसे आर'नाइजों नाजावनानै लाबाय। आरो जोंनि गेजेराव दंबावो जोंनि MCLA सार माधव सेत्री जोंनि गेजेराव बिथांखौबो जोङो आजावनानै लायो। मोनजायाखिसैलै सेलायजोब्बाय नै आयो लाइन थानो माबा दानलायदोंमोन लाइनानो गैया हनै फैबाय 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 ओ नै सेलायगासिनो हनै गैलालै फैखाबाय दालाङा बेनो रायजोफोर नै फैबाय दै रानलागासिनो मिस्थिया बैयावसो बैयाव बबावसो गेजेराव गैले नामा सिलायजोब्बाय नामा माइरिबो आइफवालि दानलां अपेनिं खालामनायनि बिरानि रानदोंमोन मिस्थि रानदोंमोन गैया आंबो जानो होनना फैदोंमोन गैया मोनस्लाबनायसै आं सेलाय बिलाय खालामबाय ना ओमफ्रायसो मोनजाबावनाय हानना लांदो गंफा गैया जाग्रायानो थोआखिसै एसेबां मानसि फैनायाव जाग्रा गैलाया जोब्बाय मा जोब्बाय गैलाया आंनो मोनजायाखै 1200ल'मोननो 1200 दा लायनो थांदों ना मादोंथाय मिथिया टेबोल लाखान सिफायलायबाय हनै नायदो मानसिफ्रा दासो होंगो दोंगोनो जोबखायाखैरा ओइ अपेनिं खालामनायजों लोगोसे जों माननायसै आइफवालिनिफ्राय सिदा दुमब्रु wah isnda Wes, ru. Hei, YouTuberफोर लोगो मोनदों दासो फैदों दे ओमफ्राय नोंलाय हा नोंलाय दासो दहन फैया आं दहन फैदों ओमफ्राय मोनजोबदों गासैखौबो मोनफैजोबाखिसै आंबो आं फुङाव 10ता फनबाय गैया फिथा हास'नायखौ खेमो लामाखौनो मोना 12तानिफ्राय जागोन मिडियाफ्रानो साग्लोबजोबो बाय
Wah, थाखुमा बावदों दिनै बिराद मानसि फैदोंलै थांलाय फैलायल'खा मानसिया दिनैहाय आये मबाइलानो गोलैनोसैमोन हाब सिंनिबो जाफैलायदों हनै गाहायाव पिकनिक स्पटना बेनो जाहैबाय गाहायनिनो सोरबा पार्टि जालादों जालाङो फिल्माव जोंनाबो बोरमा दंखायोना दहाय देखायजेननायनिफ्राय बे बोरमाखौ जाहैसिगोन आरोना सासेनै खांजों लालायना फैयो मै फाननो दुमब्रु बाजार सानजा गोजौआव मोनफैबाय जों नै दायो नुखाबाय दा रायजोफ्रा माबायदि दलाङा ओरैनो ओंखारग्रा बानायनांगौमोन जाग्रा